UPPLआ 2015 मायथाइयावसो जोनोम मोन्दों। आबसुआ 1967 मायथाइयावनो जोनोम मोन्दों। होमबा 1967 मायथाइयाव UPPL दंमोन नामा? गैया। बावहाय एबसुआनो UPPL आरो UPPLआनो एबसु होननायनि खुनु बाथ्रा बेयाव थानो मोना। 2015 मायथाइयाव UDPL आरो BPPF मोननै हानजाजों ज' जानानै 5 आगस्ट 2015 मायथाइयाव दतमानि थुलुंगाफुरियाव UPPLआ जोनोम मोन्दों। बावहाय एबसुआनो UPPL आरो UPPLआनो एबसु होननायनि खुनु बाथ्रा बेयाव थानो मोना। इभेन बर'ल' नङा, जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो गरिब दुखिया मानसिखौ बिथाङा सिनाया। आगोलाव जिहेतु बिथाङा राजा बायदि जोंनि बड'लेण्डखौ खुंदों, गरिब न'खरनिफ्राय फैनानै सोरबा दैदेनगिरि जाफैयोबा बिथांखौ हजम खालामनो हाया। दिनै बिथाङा प्रमद बर' हाटआव BTC बासाव होननानै बुङो। प्रमद बर' बिथाङा जिहेतु मोनसे गरिब न'खरनिफ्राय फैदों, बिनि थाखायनो बोरै सिट जाफैखो, आंनि मासिखौ बोरै लाफैनो हायाखै, हजम खालामनो हाया। मोनसे गरिब न'खरनिफ्राय बिथाङा फैदों, जोबोद खस्थ' खालामनानै बिथाङा फरायदों। बिदा फंबाय गासैबो बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै फरायनानै दिनै साख्रि बाख्रि लानानै एसे लासैनो न'खरखौ साबस्रांहोनो हानायखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जानायखाय बिथाङा गरिब न'खरनि मानसिया बोरै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानो हायो, बिदि होननानै बिथाङा दिपन बर' आबसुनि प्रेसिडेन्टखौनो जुदि बर' फिसाया सिनायाबा, होमबा सानदों गावखौ बेसेबां गिदिर राजा सानो। खालि माहाजोन जायफोर गावखौ राजा बायदि सानो, गोबां गिदिर गिदिर अट्टालिकायाव थाग्राफोर, बिथांमोनखौल' बिथाङा सिनायो। गिदिर गिदिर बिजनेसमेन, गिदिर गिदिर माहाजोन, गिदिर गिदिर राजा बायदि सानग्राफोर, बिथांखौल' हाग्रामा महिलारिया सिनायो। जोङो बर'फ्रा आन्दलन खालामनानै 5,000निबो बांसिन मुंख्लं जानानै, बेंगुरा जानानै, उखैहाब खस्थ' खालामनानै जोङो बिटिआरखौ लाबोदों। गतिके बर'फ्रा एसे एनै बांसिन जे सुजुग सुबिदा मोननांगौ, बेहाय खुनु हारियानो बेवहाय बाधा गैया। होमबालाय मा बुंनो नागिरो बिथाङालाय? जे दिनैहाय जोंहा 40टा सिटआव 30 सिटआनो जोंनि ST फोरनि थाखाय रिजार्भ होननानै मा बेखौ बे समान समान राननांगौ होनना बुंनो नागिरदों नामा? ना खम लानांगौ होनना बुंनो नागिरदों? बेखौ बुंदोंबा खुला खुलि बुंदों बिथाङा। जों बर'फ्रा थालांदों, बर'फ्रा गादब जानाय, नासय जानाय, सोबख' जानाय होननानै आन्दलन खालामदों। दिनैहाय 30 बोसोरनिबो बांसिन, 40 बोसोरसो सम जों आन्दलन खालामबोनानै बर'फ्रा एफा एनै बांसिन पलिटिकेलि जा, ससियेलि जा, इकनमिकेलि जा जौगानांगौ होननायखौ साफ्रोमबो जाथि जनगोष्ठिया बेहाय मानियो। बिथांमोना नुगोन जोंनि काउन्सिलनि दिनाव जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठिनि दिनैहाय EM दङ। दिनैहाय जोंहा बाङालि सम्प्रदायनि EM दङ, सावथाल सम्प्रदायनि जोंहा EM दङ, जोंहा एसामिस कमिउनिटिनि जोंहा दङ, सरनिया कसारिनि दङ, राभा जोंनि जनगोष्ठिनि जोंहा MCLA दङ। मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठिनि रिप्रेजेन्टेसना दिनै जोंनि UPPL सरकाराव जोंहा दङ। बिदि होननानै जोंहा जोंनि बिटिआर ओनसोलाव, बड'लेण्ड ओनसोलाव ट्राइबेल माहारिया जे बांसिनै सुजुग सुबिदा मोननांगौ, बेखौ डिनाय खालामनांगौ होनना बिथाङा बुंनो नागिरदों। बेथ' जोबोद बिथाङा जोंनि बर'फोरनि हेंथा बुंनाय जादोंना जायाखै? जोंनि ट्राइबेलफोरनि हेंथा बुंनाय जादोंना जायाखै? साफ्रोमबो ट्राइबेल माहारिया बेखौ माने जोगारनांगौ दा बेफोर बाथ्राखौ बुंनायनि थाखाय।